बाजैयाबो दिनै दंना गैया जाखोब्रा ओइ बाजै गौरां मा जाखो खाबसे हरदोलायलै नै जिरायफैदो बाहाय मा फंबाय रांख्रि मा मना लाना रायलाय दिनैलाय जिराय दे सालदे जिराय जेबो नङा जिराय माबायदि जौआ हा नै थाबाय गोसाब्रा गोसाथार बे बाजै गावदांनि जौआ मोजां जाखायो जौआ माबायदि आगैमोन मोजांलै बाजै मोजां नोंनि आखाइनिखौ लोङाबानो थानो हालालै बाजै गावदां ना मा बुङो आमायसो थिगखौनो बुंदों नों हाब आगैमोन दानो बेबायदि बैसोआव जौ लोंनानै मा जानांगौ जाखो टेनसन दंलै बाजै आंना दाखालिसो ब्रेकआप जादों दागाबसै फंबाय मा बुंनो बाजै हाबाब गोदो फिसा हौवा नांगौ होननानै फिसा खांबाय थानो फिसा हिनजाव जेवसो जाना बेफोरखौलाय मा सिन्था खालामदों नोंनि जौ खाबसे लोङाबानो ओंखामखौनो उखैयालै बाजै सना औलै औ बाजै मा बुजिथारा नों फैसाखौ मोनबाय थागोन आयौ फाग्लाफ्रा नों लाबोबायल' था फैसाखौ मोनबाय थागोन ना बाराबा नोंखौनो लागारगोनलै बाजै फिसा हौवा मोननायनि हाब फाग्लाफ्रा मा होनो गावबो 20 थाखा नालाय जायोलै मा जाया जायो लुना हो आमायसो लुना हो र' आमायसो मोजाङै लु माथो खाबसेयानो बिराद नाङो गोसाथारलै मा बोनोबो हाया जाबाय बेवाइजों रायजानो गिखादों बे साला सुवादा नंगौ नोंना अमा जायै उदैया बांद्राय देरद्रायबायलै आमायसो नों मा होनो अमा जानानै आं अमा जायाबा जेबो लाब गैया भाइ नंगौ आमायसो नंगौ अमा मेजेम जाबासो बोलो फैयो बुरपक औ आमायसो औ बाजै गावदां आधा बथल जौ सोना हरलाय र' आगै लायनां मा आधा बथल एक्सट्रा लोंनोबा लोंना बेखौ बेसेबां हायो जेरिना मेरि मानसिफ्रा रांख्रे बोख्रे जौआ खाबसिन नांबाय गयदा जों बायदि हानांगौ जों बायदि सानसेयाव गंबा लोंग्रा जायालै बिजों जायालै नोंजों जागोन आमायसो जागोन आइ आखायाव सुलुबाय मेगना थाइब्रै जाबायलै ओहो आमायसो ओइ लस जागोन बाजै गावदां मा जादों औ आमायसोमोन दे जालालै बे दुमफाव फिसायजोंबो बिदि जायोलै जौ बायनानै जौ लोंहैगोन फिसाजोखौ नाय मोजांसो नुलांबाय आं आइदै आइदै ओरै थांलाय ओरै फैलायब्रा मादुं लायनो थांनाया दाबो फैया मासे गोबाव जाखो आइ ओंखाम उखैबाय ओंखाम जानोसै आइ फिसा माइरंआनो गदसेबो गैया नोमफाखौ दहाय लायनो थिनदोंमोन आङो आइ बाबाया सानफ्रामबो अबाय थांबाय थायो मा बुंबावनो आइ मालाया जौखौ लोङोबा नोमफाया जौजोंसो लोंजाबाय मामिया ओंखाम उखैथारबायमोन
आं जौ बायनानै जौ लोंहैगोन साजोनाव नायनाय नोंथाङा फैबाय आइ माइरं लाबोबाय आं संनोसै थाथ'दे आइ ओइ दुम्फाव बहाय थांखो खासुनिखौ नामाखो दुम्फाव दुम्फाव नै फालारैसो आयु मा जौ फैना फैलायखो आरो माइरं लायनो थिनहरनाया बोरो माइरं मा माइरं सोर जायो ओंखाम आं जाया जौ दंबा लाबो जौ माइरं लायथां होननानै फैसाजों मनाजों हरबाय दाना जौसो लोंना फैबाय माखौ जानानै थानांगौ बे फिसा सासेया सामफ्रामबो जाबाय थायो नामा ओंखाम थां बे खाथि खालानाव जानोसै बिनानै जाथों फैसाया बोरो आं हरनाय फैसाया हाथारला आङो बे सासे मानसिखौ सामफ्रामबो जौ जौल' बोरो आं हरनाय फैसाया नोम्फा हरनाय बे फैसाया नोंनि नोम्फा बामब्ला हरनाय नोम्फा बामब्ला हरनाय दं नों बायदि हौवाखौ लानानै आंहा जेबो लाब जायासै गाननो जोमनो होनो हायो ना जाहोनो हायो माबा हा फंसे माबा माबिसो जागासिनोलाय आंनाव नों मिथिबाय थायो नामा मा हा फंसे दरजाबाय थाखा बिहामजो ए आफा फैदों र' सियारलायनां मा फिसा सामफ्रामबो लोंनाय नङा आफा माने नोंसो बुजिनाय नंला ओरैनोसो बुंदोंमोन आं जिराय ए बिदिसो बिहामजो मा सामफ्रामबो नांलाय खमलाय जाबाय थाखो नोंसिनालाय बिदिनोसै आफा दा बुंसै ओइ बोराय नोंहा मालायनि अनलायनाय नांलायनायाव मा हेंथा ए नोंना उन्दैया बिदिसो फिसा र' जिरायथ' आफा आं दे सामफ्रामबो आइ नै आफा संसारखौ बिदि जायो नामा सामफ्रामबो सुखु गैयै दावराव दावसि मारैथो जायो संसारखौ ना नोंहा स्पेसियेल संसार दं बेलाय एसे एनै रायजो जानायाव जाखायो संख्रि बानलुनि दावरावआ दा थेवब्लाबो नोंसिना बारायथार बे हा फुवासेयालाय अबाहायथो दं आंनोलाय माथो बिहावसो बामब्ला राजाया खोन्थाथाराखै दे नों जा होमबा बुजियाखै आरो मिनिंखौ ओरै फैलाय आं खोन्थानो मा हा फुवासे बेनो बेसे गवालि बे हिन्जावआ आंजों दिनै र' फिसा ओइ दुम्फाव माफि हिन्जाव ओंखारबो बारियाव ओंखारबो मा जाखो साहा फुदुंनायाव डिस्टार्ब आंहालाय मा फाफ जालायखो आरो बिदि बुंबावदों Ay, babai, kuman buka. Enggak. हामा हिन्जावखौ बिदि Enggak, Ro. फिसा Ay, नोंखौ दिनै गारालां नोंनि बे सेकेन्डनि हा फुवासेखौलाय सोर लानांगौ नों आंखौसो बुंहरदोंना बेयाव थाइसे खामायनो रोङा गारा आंनि खामला मावनायखौ खावै खावै जौ लोंहैना आइदि नोंखौलाय गारालाय आङो दिनै नोंखौ गारा आङो नै नोंखौ गारा आङो आयै फिसा सिखारदो दे नोंखौ गारा आङो नोंबा गवा बोराय गवा हामासो नोंनो बोराय हामासो नों र' गवा नोङो जोंनाव दिनैफ्राय दा होफैगासिनो बोराय फैथारथोंल' बे बोराया दिनैनिफ्राय सोर खामफ्लायखौनो होआं बेनो सामफ्रामबो जौ जेबो गैला सोरांबानो जौ नै बिजों थैगोन आं नोंखौ थोद फाग्लि थैबा मा लोङो नामा थैनो नोङो नों थैबासो सुख सान्ति जासिगोन बे न'खराव सामफ्रामबो लोंनाय सुख गैला नों गैयाबाबो सोलियो जोंहा बिमा फिसा जागोन फै मामि जोंहा ओंखाम संनोसै